Matthew chapter 25 verse 1 बे समाव सोरगोनि रायजोआ गाव गावनि जिउआरिखौ लानानै हौवा गोदानखौ लोगो लानो ओंखारलांनाय 10 सिख्ला आइथाफोरनि समान जागोन। verse 2 बिसोरनि साबाया जाम्बि आरो साबाया साननो गोरोंमोन। verse 3 मानोना जाम्बिफ्रा जिउआरिफोरखौ लानानै गावसोरजों लोगोआव थाव लाफायाखै। verse 4 आन्थाय साननो गोरोंफ्रा गाव गावनि जिउआरिजों लोगोसे थिंख्लिफ्राव थावखौ लांफादों। verse 5 हौवा गोदाना फैनायाव गोबाव खालामदों आरो बिसोरो बयबो थेन्थुनानै उन्दुलांदों। verse 6 जेब्ला गाबज्रियो अब्ला हर गेजेर नांखाबायमोन। नै हौवा गोदाना बिजों लोगो लानो फैदो। verse 7 अब्ला बे 10 सिख्ला आइथाफ्रा सिखांनानै गाव गावनि जिउआरिखौ फोसाबबाय। verse 8 आरो जाम्बिफ्रा साननो गोरोंफोरखौ होनबाय, नोंसोरनि थावनिफ्राय जोंनोबो हो, मानोना जिउआरिफ्रा गोमोरलांनोसै। verse 9 नाथाय साननो गोरोंफ्रा बुंफिनबाय, ओहो, जोंनोबो नोंसोरनोबो थोस्लाबनाय नङा। नोंसोरो फानग्राफोरनियाव थांनानै गाव गावनि थाखाय बायहै, बे हामसिन जागोन। verse 10 आन्थाय बिसोरो बायनो थांब्ला हौवा गोदाना सफैबाय आरो थामथिम जानाय साबा सिख्लाफ्रा हौवा गोदानजों लोगोसे हाबानि भजआव हाबलांफाबाय आरो दरखौ फांथेबाय। verse 11 उनाव गुबुन साबा सिख्ला आइथाफ्रा सहैनानै होनबाय, अ गुरु, जोंखौबो हाबनो हो। verse 12 आन्थाय हौवा गोदाना बुंफिनबाय, नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, आं नोंसोरखौ मिथिया। verse 13 बेनिखायनो सिरि मोननानै थादो, मानोना नोंसोर दिन आरो मुगाखौ मिथिया। verse 14 बे समाव सोरगोनि रायजोआ बेबादि जागोन, सासे मानसि गुबुन हादराव थांनाय समाव गावनि लेंफोरखौ लेंहरनानै गावनि दंनायमानिफोरखौ बिसोरनो गथायदों। verse 15 बियो बिसोरनो गाव गावनि बोलो बादि सासेनो 5 तालान्त, सासेनो 2 तालान्त आरो सासेनो 1 तालान्त होदों। बिनिफ्राय गाव गुबुन हादराव थांदों। verse 16 5 तालान्त मोननाया थाबनो बेफोरजों बायलाय फानलाय खालामनानै गुबुन 5 तालान्तखौ बुथुमदेरदों। verse 17 बेबादिनो 2 तालान्त मोननाया गुबुन 2 तालान्तखौ बुथुमदेरबावदों। verse 18 आन्थाय 1 तालान्त मोननाया थांनानै हायावसो फबनानै गावनि बिगोमानि थाखाफोरखौ दोनखोमादों। verse 19 गोबाव दिननि उनाव बे लेंफोरनि बिगोमाया थांनानै बिसोरनियाव जेब्ला हिसाब लायो। verse 20 अब्ला 5 तालान्त मोननाया बिनियाव थांनानै गुबुन 5 तालान्तखौ लांदेरनानै होनबाय, अ बिगोमा, नों आंनो तालान्त 5 गथायामोन, नै आं गुबुन 5 तालान्तखौ मोनदेरबावबाय। verse 21 बिनि बिगोमाया बिखौ होनबाय, हामबाय मोजां फोथायजाग्रा लें, नोङो एसेयावनो फोथायजाग्रा जाबाय। आं नोंखौ गोबांनि सायाव बिगोमा फसंगोन, नोंनि बिगोमानि रंजानायाव हाब। verse 22 अब्ला 2 तालान्त मोननायाबो बिनियाव थांनानै होनबाय, अ बिगोमा, नोङो आंनो 2 तालान्त गथायदोंमोन, नै आं गुबुन 2 तालान्तखौ मोनदेरबावबाय। verse 23 बिनि बिगोमाया बिखौ होनबाय, हामबाय मोजां फोथायजाग्रा लें, आङो एसेयावनो फोथायजाग्रा जाबाय। आं नोंखौ गोबांनि सायाव बिगोमा फसंगोन, नोंनि बिगोमानि रंजानायाव हाब। verse 24 1 तालान्त मोननायाबो बिनियाव थांनानै होनबाय, अ बिगोमा, आं मिथिगौ नोङो गोरा मानसि, नों फैयैयाव नोङो हायो आरो नों गारस्रावैयाव
नोङो खुन्थुमो। Verse 25 आङो गिनानै नोंनि होलांनाय 1 तालान्तखौ हायाव फबनानै दोनखोमादों। नै नोंनिखौ आङो नोंनो होफिनबाय। Verse 26 बिनि बिगुमाया बुंफिनबाय, अ गाज्रि आरो अलसिया लें, आं फैयाव आं हायो आरो आं गारस्रावियाव आङो खुन्थुमो होननानै नोङो मिथिदों। Verse 27 बिनिखायनो नोङो आंनि थाखाफोरखौ फैसा सोलिग्राफोरनियाव दोननो नांगौमोन, अब्ला आङो बिजों लोगोसे सुद मोनफागौमोन। Verse 28 दा बिनिखायनो तालान्तखौ बिनिफ्राय लांनानै 10 तालान्त गोनांनो है। Verse 29 मानोना साफ्रोमबो गोनांनो होनाय जागोन आरो बिहा उसिग्लायगोन, नाथाय गैयैनिफ्राय बिहा दंनायखौबो लांनाय जागोन। Verse 30 आरो उदायै लेंखौ बाहेरानि खोमसियाव गारहर, बेयाव गाबनाय आरो हाथाइ अरख्लायनाय जागोन। Verse 31 जेब्ला मानसिनि फिसा हौवाया गावनि समायनायाव गावनि आरफोरजों लोगोसे फैगोन, अब्ला बियो गावनि समायनायनि सिंहासनाव जगोन। Verse 32 आरो बयबो फोलेरफ्रा बिनि सिगाङाव जागोन आरो लावखारफ्रा मेन्दाफोरखौ बोरमानिफ्राय थख' खालामो बादि बियो बिसोरखौ गाव गाव हानजायाव थख' खालामगोन। Verse 33 आरो बियो मेन्दाफोरखौ गावनि आगदाहा आरो बोरमाफोरखौ आगसिहा दोनगोन। Verse 34 अब्ला राजाया गावनि आगदा हानिफोरखौ होनगोन, फैदो आंनि आफानि बोर होजाग्राफोर, संसार दाजाजेन्नायनिफ्राय नोंसोरनि लागै थाम-थिम खालामजानाय रायजोखौ आवग्रि। Verse 35 मानोना आंहा उखैनाय समाव नोंसोरो आंखौ जाहोदोंमोन आरो नोंसोरो आंखौ लोंहोदोंमोन, आं मालायमोन अब्लाबो नोंसोरो आंखौ नाजावदोंमोन। Verse 36 आङो लंथंमोन, नोंसोरो आंखौ गानहोदोंमोन, आङो जब्रामोन, नोंसोरो आंखौ नायफैदोंमोन, आङो हाजुरावमोन आरो नोंसोरो आंनियाव फैदोंमोन। Verse 37 अब्ला धोरोमियाफ्रा बिखौ बुंफिनगोन, अ फोरबु, माला नोंखौ उखैनाय नुनानै जाहोदोंमोन, नङाब्ला गांनाय नुनानै लोंहोदोंमोन। Verse 38 जोङो माब्ला नोंखौ मालाय नुदोंमोन आरो नोंखौ नाजावदोंमोन, नङाब्ला लंथं फाथं नुनानै गानहोदोंमोन। Verse 39 जोङो माब्ला नोंखौ जब्रा नङाब्ला हाजुराव नुनानै नोंनियाव फैदोंमोन। Verse 40 राजाया बिसोरखौ बुंफिनगोन, नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, नोंसोरो आंनि बे दुइसिन फंबायफोरनि सासेनि जुनै खालामनायानो आंनि लागै खालामनाय जाबाय। Verse 41 अब्ला बियो आगसिनिफोरखौबो होनगोन, अ साव होजाग्राफोर, सैतान आरो बिनि आरफोरनि थाखै थाम-थिम खालामखानाय जोबनो गैयै अराव आंनिफ्राय थांगार। Verse 42 आंहा उखैदोंमोन, नोंसोरो आंखौ जाहोआखै, आंहा गांदोंमोन, नोंसोरो आंनो लोंहोआखै। Verse 43 आङो मालायमोन, नोंसोरो आंखौ नाजावाखै, आङो लंथं फाथंमोन, नोंसोरो आंखौ गानहोआखै, आङो जब्रा आरो हाजुरावमोन, नोंसोरो आंखौ नायफैयाखै। Verse 44 अब्ला बिसोरो बुंफिनगोन, अ फोरबु, जोङो माब्ला नोंखौ उखैनाय नङाब्ला गांनाय नङाब्ला मालाय नङाब्ला लंथं फाथं नङाब्ला जब्रा नङाब्ला हाजुराव नुनानै दाव-दाव खालामालाबा थाया। Verse 45 राजाया बिसोरखौ बुंफिनगोन, नोंथारगौ आं नोंसोरखौ होनो, नोंसोर बे दुइसिनफोरनि सासेनि थाखै खालामैयानो आंखौ खालामाखै। Verse 46 बिसोरो जोबनो गैयै बध होफिननायाव आरो धोरोमियाफ्रा जोबनो गैयै गोथाङाव थांगोन। बेयावनो माथाइनि चैप्टार 25 आ जोबबाय।